गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। दा खोथाया जाहैबाय माने जोंनिया बर'फोरा बिराद भाइराल जागासिनो दं आरोना, माने बुंनो नाङा आरो। दा बे भाइराल जानायखौ लानानै मोनसे बाथ्रा गोसोआव फैदो आरोना आंनिया, माने मोनसे सल' प्रेक्टिकेल आयदानि फेमास जानो गोसोबा भाइराल जा। स' बे सल'खौ माने सोरबा मानसिफोरा माने ओरैबायदि गोसोआव लादो खोमा, माने थै रोदा रोदा बिखा बिख्लोआव हाबजोबदो खोमा आरोना। बेनिखायनो माने दानिया नुनाङि बुस्थुफोरखौबो देखायग्रासो जालांबाय। बुंनो नाङा आरो सिख्लाफोराथ' बाद, बुरिफोराबो जानो हमबावबाय। मा होनो होमबा? दा रोङि गथ'फोराबो रोंग्रा जालांबाय, मिथियै गथ'फोराबो मिथिग्रा जालांबाय। सोरबाथ' मिथियानोमोन खोमा अय' हटेला मा। दा नुबाय नै, दा जेरै मोनसे जालायबाय अय' हटेलाव थांनानैनो दा बेफोरबायदि घटनाया जालायबायना। स' आंनिबा बे सल'आनो बानायदो बायदि मोनदों आं। अय' हटेलाव थाहैगोन बिनिफ्राय दा जामारबायानो आरोना। बेनिखायनो सल'निफ्रायबो एसे एले माने माबा हाबदो बायदि मोनदों आङो, भाइरासफोरा नांदो एसे सोरनावबा। गासिनावबो नाङाखै माने खाफा खानिनाव नांदो। स' मा बुंनो दा, सल'फोराबो फोरोंनाय टाइपनि सिथार, सल'आनो बोरैबा। दा बेनि थाखाय नुवाखै थानानै दा जालायबायना मोनसे, रोंलायबायना सानैसोआ दा नुनानै। आंनिबाथ' सल'आ मोजां जायासै बे। भाइरालाथ' जाबायानो थाखागोन बे सल'आ। आरो बे भाइराल जाग्राफोरा माने बेफोरबायदि खामानियाव मा भिडिअ लानांगोन, मा गोनांथि दं जेनेबा? थख्राफोरा मायाव थायो बिदि टाइमाव नोंसिनिया? गोदाव सोराव थै, सानै हयै मावनांगौलै खामानिफोरखौबो। जायालै।